दिनै UPPL दलनि जिथि गायसननाय सान आरो बे गायसननाय सानखौ लानानै जोंनि दोलोआ गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टआवबो जेरैबायदि खुंदों क'क्राझार जिल्ला हिसाबै बेयाव दतमानि गेलेग्रा गेवलां फोथारावबो खुंनाय जादों। मानो होनोना जे समावहाय बे दलखौ गायसनजेनदोंमोन बे समावबो दतमानि बे रंजासालि फोथारावनो गायसननानै लादोंमोन आरो थिग बे जेथि जोनोम सानखौबो जों मावनो फालिदों आरो बेयाव जों नुनो मोन्दों जे UPPL दोलोआ जोनोमनिफ्रायनो मोनसे गेदेरथार थांखि लानानै जों बेखौ गायसनदों। बिटिआर ओनसोलाव जाय बिथांमोनहा नासयजानाय नेवसिजानाय आरो जायहा संबिधाननि मोन्थाइखौ मोननो हायाखै बैफोर सुबुंखौ जाहाथे जोङो मोजां मोनसे बिथिङै लाबोनो हायो आरो बयबो गणतन्त्रनि जे हादोरनि जे नियम खान्थि बेखौ लानानै जों जाहाथे बयबो राइट टु स्पिच बेखौ लानानै जों बाथ्रा बुंनो हायो बेखौ नोजोर बोनानै बे दलखौ गायसननाय जादों। दा बिनिखायनो जोंनि दला बे बिटिआर ओनसोलाव थानाय साधारन गोग्लैसोनानै थानाय जाति जनगोष्ठीजों लोगोसे साफ्रोमबो सुबुंनि थाखाय मोनसे अनसायजानाय मोनसे दल हिसाबै दिनै जाबाय आरो जोङो 2020 मायथाइयाव मानगोनां प्रमद बर' बिथां सरकाराव फैनानै आरो बिथांखौ जोङो सिट बानायनानै आरो दोलोनिबो आथिखालाव आफादगिरि खालायनानै जेरैबायदि जों सामलायबोबाय बाय जों नुबाय जोंनि ओनसोलाव जे समाव मोनसे गोजोन थासारि गैयै बै गोजोन थासारि गैयै जों परिबेसखौ मोनदोंमोन। नाथाय दिनै बे 10 बोसोराव जोङो दला जै समनिफ्राय जोङो गायसनखांनायनि उनाव सरकारबो जों खालायबाय बे 5 बोसोर जाबाय सरकारा बेवहाय जोंनि ओनसोलाव जोबोद मोनसे गोजोन थासारिया फैबाय आरो बेल' नङा बिटिआर ओनसोलाव थानाय गासै 35 लाख सुबुंफोरनि थाखाय जों खामानि मावदों आरो बे 35 लाख सुबुं अनजिमानि गेजेराव बेवहाय 26 जाति जनगोष्ठीफोर दङ। दा बिथांमोनखौ लानानै बोरै जोङो जौगालांनो हागोन बिनि थाखाय बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथाङा भिजन डकुमेन्ट मोनसे दिहुननानै लानाय जादों आरो बे भिजन डकुमेन्टआ दिनै फोरमान होदों जे मोनसे जातिया मानि थाखाय बिथांमोना गोग्लैसोनानै थादों आरो बबे बिथिङै थाङोबा बिथांमोना जौगालांगोन बे गासैखौबो नोजोर बोनानै जोङो समानैनो जौगानांगौनि सार्थआव जों बे गासै हाबाफारिखौ लानाय जादों आरो दिनै नोंथांमोना नुबाय जोंनि गायसनगिरि जे आफादगिरि जाय बिथाङा आथिखालाव जोंनि आसामनि मन्त्रि सभानि केबिनेट मिनिस्टार इउजि ब्रह्म बिथाङाबो गावनि बिबुंथिनि गेजेराव बेखौनो फोरमायदों जे जोंनि ओनसोलाव जोङो सान्थि जौगानाय गायसननायजों लोगोसे फैबाय थानाय समाव आरोबाव UPPL दोलोआनो सरकार दाफिननानै प्रमद बर' बिथांखौनो जोङो आरोबाव सिट पार्टिफिननानै साबसिन थानाय मावलांनायनि थाखाय जों थांखि लादों आरो दिनै रायजो राजाफोरा लैहोर लैहोर फैनानै जोंखौ हेफाजाब खालायदों। सान्थि होननानै बुङोब्ला जों बुंबोला जानाय नङा दिनै रायजो राजाफ्रा बेखौ बजबनानै लादों आरो बिथांमोना बजबनानै लानानै सान्थिनि थाखाय बिथांमोना खामानि मावदों आरो लोब लोब नोंथांमोना नुबाय थादों बिभिन्न दलनि जाय सापर्टारफोर रायजो राजाफोर दैदेनगिरिफोर बिथांमोना फैनानै दिनै जों लोगो लाफैदों। बेनो मोनसे जोंनो उन समाव ओरैबायदि मोनसे लामा दिन्थिबाय एबा जोंनो स्रा खालायनानै होबाय जे बे UPPL दोला फैबाय थानाय 15निफ्राय 20 बोसोर खुंनो हानायनि मोनसे लामाया जोंनि थाखाय बे परिस्कार जाबाय आरो दिनै बे गायसननाय सानजों लोब्बा लाखिनानै साफ्रोमनोबो आं बिटिआर बासिनो गोजोननाय जासिदों जे बिथांमोना गाहामैनो बे ओनसोलाव थांनानै थानो हाथों जोङो खौसेनो थांनानै थानो हाथों जाति बर्ण फाराग गैयाजासे जों बयबो खौसेनै थांनि आरो फै जोङो UPPL दोलोआवनो ज' जानानै खामानि मावलांनि। फैबाय थानाय समाव मा मिशनजों हाबैगोन रायजो राजाफोरनि गेजेराव? जोंनि मिशना बेनो जिहेतुके जोंनि मिशना दाबो बे जोबनानै थाङाखै। फार्स्टआवनो जागोन पिच बे पिचआ खालि 5 बोसोर थाबानो जानाय नङा फैबाय थानाय जेसेबां समसिमहालागै जोंनि दलजों लोगोसे बिटिआर हालामाव रायजो राजाफोर थागोन बेखौ जोङो फुलफिल खालामनांगौनि सार्थआव बेखौ जों मावलांगोन। लोगोसेयै दिनै लाइमोनफोरखौ जोङो बायदि बिथिङाव बिथांमोनखौ ट्रेनिं होनायजों लोगोसे गावनि आथिङाव गाव गसंनानै बोरै बे दावगालांनो हागोन बिनि थाखाय जों खामानि मावदों। दिनै जब होननानै बुङो जों जब होननानै बुङोबा खालि गभर्नमेन्ट साख्रिल' नङा बायदि बिथिङाव नोङो कम्पानि दं आरो गावबो गोरों गोरा जानानै जुदि बियो खामानि मावनो हायोबा बेखौनो मोनसे जब एबा खामानि होनो आरो बेजों लोगोसे वमेन्सफोरनि जौगानाय बिनिफ्राय थांखि लादों आरो लोगोसे बयनिख्रुइबो देरसिन खामानिया जाबाय मा दिनै भारत हादरा मोनसे कृषि प्रधान देश बेवहाय जोंनो थोजासे इन्डास्ट्रिफोर गैया दा बिनि थाखाय जोंनि आबादारिफोरनो जों गोबां सुबिदा होनांगोन
जाय आबादारिफ्रा जोंनि बे हालामखौ आरो स्टेटखौ आरो जोंनि सारा कान्ट्रिखौनो बिथांमोना कन्ट्रिबिउसन होनानै सालायनायाव बिहोमा होयो बेनिखायनो मोनफ्रोमबो बिथिङाव थानाय रायजो राजाफोर आरो गासैबो बिथिंनि साफ्रोमबो मानसिफोरखौ लानानै जोङो जौगालांनायनि जे खामानि थांखि लादों बेनो फैबाय थानाय समावबो जोंनि मोनसे मोजां थांखि आरो एजेन्डा जानानै जों खामानि मावनानै दिनै ओंखारदों